खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 डिसेम्बर 2021 सुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन। मोजां आरो गाज्रिखौ साननो रोंनाय नङा, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोबां खस्थ' मोननांनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोरबां जानो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। हरखाबै गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। जेरावबो देरहासार जानो हानाय नङा। माबा नङा माबा मोनसे जेंना सिखारगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआव जिंगा बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयआ बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हानाय नङा, गोब्राब जागोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गियाननि आंखाल जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा देबार नांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै
गोजोनै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ नाथाय जोबोर आला खाला जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबर नांगोन गोजोननि आंखाल जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो उसाव बादाव मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा गुलाय गुजाय जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ गोबां खामानि मावनो गोसो जानाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ फ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा हरखाबै गाज्रि मोनजानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा एबा जेंना नुजाथिनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थानाय नङा लोरबां मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दिनै दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय अब्लाबो खहा खालामनो हानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि
गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो एबा बेरायहैनो खाबु मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।